Happy New Year! Hello! Hello guys! लोगोफोर गोजाम बोसोरा थांसिगोन गोदान बोसोरा फैसिगोन दा बयखौबो जोंनि फेमिलिनिफ्राय wish you happy new year 2024 आरो आसा खालामगोन बयनिबो नखराव माने आलो गोजोन खुसिया फैगोन होननानै नैबे गोजाम बोसोरा बयनाबो सुखु दुखुजोंबाबो थांबाय दा गोदान बोसोरखौ जों मोजाङै बरायनायजों लोगोसे बयनिबो नखराव गाहाम हामलायथि आरो बयनिबो जिउआव आलो गोजोन खुसि फैयो बेखौ आसा खालामहरबाय आरो दा जोंबो थांनानै एसे हटेलाव जाहैनोसै निउ इयारनि नामै आनिफ्राय निउ इयारखौ एसे मोजाङै सेलेब्रेसन खालामनोसै आरो लोगोफोर नै हाबफैबाय जोङो दा रेस्टुरेन्टाव ओमफ्राय नैबे रानु प्रबिन ओमफ्राय भण्डारि जों गासै टटेल 7 फेमिलिया फैनानै बे हटेलाव जाफैदोंमोन आरो नै हटेला बेबायदि ओमफ्राय नैबाहाय जोंना डिमान्ड होखानाय बायदि कोल्ड ड्रिंक दंमोन ओमफ्राय नैबाहाय फेमिलिफोर गासिबो जिरायजोब्बाय आरो स्टार्टिंआव होबाय बेहाय पापड़जों माखासे भुजिया थुजिया होनानै नै जोंना दिशा आरो मेडामा बिराद जागासिनो दङ आनिफ्राय बिराद खुसि बिसोर दिनै निउ इयारनि पार्टि जानानै ना नायदो नैबे गासिबो दस्रा फेमिलिफोर आनिफ्राय नैबे गथ' गथाय ज'नो बिराद खुसि नैबाहाय नै लोगोफ्रा जोंना बिसोर बेदर जाया नालाय पनिरनि जादों पनिर टिक्का आनिफ्राय इन्जय खालामबाय आरो नैबेहाय जोङो जिरायदोंमोन बाहाय भण्डारिया जागासिनो दं पनिर टिक्का आनिफ्राय आंबो बेहायनो खाथियाव लोगोसे दङ नैबे गल्डेन बाय हमारा आनिफ्राय नै आंबो दा बेयावनो जिरायबाय जानोसै अब्लाना नैबे जाहैबाय चिकेन कारि ओमफ्राय नै रुटिजों जों जादों बाय मेडाम मोनाबो जागासिनो दङ नै ओमफ्राय जोंबो बयबो जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओरैनो निउ इयारनि बे फिसा जोंनि पार्टिसोमोन लोगोफोर जोङो दा फैफिनबाय माबा हटेलाव पार्टि पुर्टि जाखांनानै दा जोङो लास्टआव नोंसोरखौ बेखौनो बुंनो सानगोन बयनिबो जिउआव आलो गोजोन फैथों मोजाङै फैगौ बोसोराव बयबो खामायनो हाथों मोजाङै नखराव खुसि थानो हाथों बेखौनो आसा खालामबाय आरो जोंनि दिशा फेमिलिनिफ्राय बयखौबो wish you happy new year 2024 हार्टजों नोंसोरखौ बरायहरबाय लोगोफोर ओके बाय बाय